जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 Somna Nazari long live long live Somna Nazari long live long live UPPL जिंदाबाद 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 दिनै जोङो जानान लिगाव BCDCनि सिङाव थानाय बे धरमपुर गामिनि रायजो राजा बिथांमोनजों जोङो सावरायनो फैदों आरो बे सावरायनायनि उनाव बिथांमोना प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै 72 जन जोंनि UPPL दोलोआव बिथांमोना जइन जाफैबाय आरो बिथांमोना UPPL पार्टीखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै जगदान जानायजों लोगोसे फैबाय थानाय समाव सरकारनि जे मावनो लानाय हाबाफारिफोर दङ बे हाबाफारियाव बिथांमोना मदद खालामगोन लोगोसे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार बे 3 बोसोराव जे दिनैसिम UPPL BJPनि जे सरकार बे जे रायजो राजाखौ लानानै गोबां माखासे खामानि मावबाय बे गासिबो खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोनाव गोजोननाय दङ जायनि थाखाय बे गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना आगोलाव गुबुन पार्टियाव दंमोनब्लाबो दिनै गामि नाङैनो जोंनि UPPL दोलोआव जइन जाबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंजों लोगोसे थानानै खामानि मावलांगोन बे खोथाखौ बिथांमोना दिनै जोंनो फोरमायदों स' जोङो जोबोद रंजादों आरो जोङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो बरायनानै लादों आरो मिजिंथिदों बेबादिनो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिफोरखौ लानानै जोङो UPPL दोलोखौ मजबुत खालामलांगोन लोगोसे जोंनि सरकारखौ जोङो मजबुत खालामलांगोन स' मिजिंथिदों बिथांमोननि जइन जानायजों लोगोसे खाथि खालायाव जाय सासे सानै दंबावो बिथांमोनाबो गुबुन दोलोआव दंब्लाबो बिथांमोनाबो सानसे साननैनि उनाव फैगोन आरो जोंनि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन जोंहा बे मोनसे मिजिंथिनाय दङ। जों खोनानो मोनदों बे ओनसोलनि थागिबिफ्रा फोरमायबाय बे ओनसोलाव गोबां जेंना दं बेखौ लाना माबायदि हाबा नंगौ सरकारनि जे माखासे आसनिफोर बिथांमोना माखासेया मोनबाय माखासे बेबादि जेंनाफोर दंबावो फिसा फिसौ जेरैबायदि बेवहाय कारेन्ट गैया आरो लामानि एसे प्रब्लेम दङ दै लोंनायनि एसे प्रब्लेम दङ कारेन्टआथ' बिथांमोना गोबाव थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो मोनखायाखै किन्तु जोंनि सरकार फैनाय लगे लगे प्रप'जालखौ हरनाय जाबाय दा बिथांमोना मास मोनसे मोननैनि उनावनो कारेन्टखौबो मोनसिगोन आरो लामानि समस्या दङ बेखौबो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना मावनानै होआखै किन्तु दायो बे लामाफोरखौबो जोंनि सरकारा मावनो थाखाय आखायाव लाबाय आरो दैनि लोंनायनि जे अबस्था बेखौनो बेबायदि दै लोंनायनि बेबस्था गैयामोन किन्तु दा जे जेम फैनाय लगे लगे बेवहाय खावसे फादा दैनि बेबस्थाखौबो मोनबाय खावसे फादजों मोनथ'वाखै बिनि थाखायबो जोङो बेबस्था खालामगोन जों मिजिंथिदों बेयाव जिखिनि माखासे फिसा फिसा समस्याफोर दङ बे फैबाय थानाय समाव जोंनि सरकार टाइमावनो बे गासिबो समस्याफ्रा समाधान जागोन।